खिदों मालाय हासुदों बेखौलाय नों पायखानायाव खियो माला मोजां खिग्रा मोनसे जायगा बानायना दोन बेखौलाय मानो नायनांगौ नङा होमबा बेबायदि बुस्थुखौ खबर लाग्राफ्रा बिराद गाज्रि गोजौ सिङाव मिथिबाय बेखौलाय माने खबर लानांगौ मालाय खिनाय हासुनायखौलाय मास्कखौलाय डाक्टरासो बानायदो बेखौलाय गाननो होखादो माथो बेखौलाय महिलारि सार बायद'खौलाय मानो बुंनांगौ डाक्टरखौ बुंनिथां बेयावनो जानाय बेयावनो थानाय गारिखौ हा गारिखौ लानानै बेयावनो जायो बेयावनो थायो ना खियो खिग्रायावलाय मारै जानो हा खिग्रायाव जायो होमबा अ गारिया बेखौलाय मालाय खिनाय मालाय हासुनायखौलाय मानो खबर लाबाय थानांगौ नङा होमबा इलेक्सन समावलाय गाज्रि लेकिन सेरासो खबर लागोन मालाय हासुदों मालाया खिदों बेखौलाय मानो खबर लानांगौ सोर बुंदों हा बे लेकिन सेरासफोरासो बुंगोन बेखौ आखु गाज्रिफ्रासो नङा होमबा मालाया खिदों मालाया हासुदों बेखौलाय नों पायखानायाव खियो माला मोजां खिग्रा मोनसे जायगा बानायना दोन बेखौलाय मानो नायनांगौ नङा होमबा सोर बुंदो आंथ' नायाखै दा गारि खालामदों आंबोथ' बुंनायखौ नायाखै आरो बेयावबो खियो बेयावनो जायो नामा है बेयावलाय खिनो बेयावलाय मानो जानो सोरबा हासुबायो जेनेबा खिबाय बायो नङा होमबा बेखौलाय मानो बेखौ जोङो उदालगुरियाव लेकिन सेरास होनना बुङो आखु गाज्रि बेबायदि बुस्थुखौ खबर लाग्राफ्रा बिराद गाज्रि गोजौ सिङाव मिथिबाय बेखौलाय माने खबर लानांगौ मालाय खिनाय हासुनायखौलाय गाज्रिलाय नङा होमबा गावसोरनि खिनायखौलाय सोर हासुनायखौलाय सोर नायनो नायगोन होनबा बेफोर लाब गैया जोंहा देरहानायानो काल बेफोरजों जेबो खमायना लाब गैया थेंक इउ मास्क गाननायखौ लानानै बिथांमोना मास्कखौलाय डाक्टरासो बानायदो बेखौलाय गाननो होखादो माथो नोंबो दा गान आंबो गाननांगोनसो बेयाव हनै मिथिबाय बेखौलाय महिलारि सार बायद'खौलाय मानो बुंनांगौ डाक्टरखौ बुंनिथां नङा होमबा ओइ देबरगावआव माबा दङ मा होनना बुंगोन मेडिकेल दङ बेफोरखौ बुंनिथां बेखौलाय मानो मादों गाननो होखादों माथो बेखौलाय गाननोनो होखानाय नों जेराव थाङो गानजायो बे नोंनि सेफटिसो नङा होमबा जायहा बुंग्रा बेबो गान नङा होमबा गाननोसो नांगौ बेखौ सेफटिनि थाखाय नङा होमबा बे गाननोसो नांगौ गाननांगौ नोंसोरबो गान गासैबो गाननोसो नांगौ बेखौ दे